जतनो point कहा तिनी जोंग इसो नि कौतमा खना के खाक्राव खिया प्रिसेमोनी कौतमा अबो जोंग तुयोमा हिके 1 Samuel chapter 17 verse 3 to 50 आरो जोंग मायो अबो के जोंग तुयोमा हिके 1 Samuel chapter 17 verse 3 to 50 इसोर नि ब्रो इस्राएल हा राव के फिलिस्टियन राव हिंग याव नाय जातिनि बाय के रन उंगलाये तोंगमी आरो ब्राउनी सियो के ओला फिलिस्टियन नि जंगिल गोलित हा हिंग याव नाय तोंगो गोलित हा के इस्राएल हा रावनि ग्रोंगथाव नो हु ये बोंग बाइबुला याव नाय बताइहा हिम बाजुतो इस्राएल हा राव से क्री याव पाई थांहा दायुद के ट्राई बाजा से ओंग तोंखो बुंग के बिनिम तासुं जंगिल उंगनाय रावनि पांदाव चामुंग तुइबिनि गोलित हा बताइमो नि दायुद नाहा हिम बाबु क्रियाव या दायुद लुंगथाय को खोहा लाये आबो चुप बाय यो दाये खुथाइहा आबो हुलुंग को के गोलित नि बुकपाल ओ नांगेहा के बुंग हावो सिदा के क्लाइहा आबो इसोर नि ब्रो इस्राएल हा राव से फिलिस्टियन रावनि चेमहा इसोर नि नांख्रुमो बाय दायुद नि प्लाइहा ओंहा बोस्टोरियो जोंनो गोलियत के फाइक्राव हा बुंखे जे बाखाम नांब्रो जे ब्रो बाय बुलाइमा बतायो बुंखे आखे बो इस्राएल हा रावनो बुलाइमा फो बतायो इस्राएल हा राव के फाइरावया गोलियत के फाइनांग ब्रो क्राव चुप तोरुंग बाउये आरपो इस्राएल हा निमसियो दायुद ले स्टेट थाउ से आरपो बुंग गोलियत नो चेम खुयो आरपो बुंग चेम माइमोले इसोनो खाथुइमोन बाउये से दायुद दिनखे जों खाथुइमोन के जिनि सामुंगो जों साउप्लोंगोंनाय तो जों इसोरनि काउना खनामो इसोर आशीर्वाद